हेलो गाइस गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोबा साबस्क्राइब खालामना होनो दाबाव नै दा फुं आरोना फिसाजोआ जोंहा जि दावराव जागासिनो पेन गस्लानि आं माने सुनानै हैदोंमोन नालाय ओमफ्राय जि दावराव जागासिनो आरो नायलांबाय थादो नोंथांमोना मा देखायनाय जायो नुलांबाय थासिगोन आंना फिसाजोआ पेन गस्ला मोनगानि गाबदै गाबबाय गाबोन देवबाराव गोदान बायगोन देवबाराव गोदान बायना फैगोन आङो दै सनायानो गाबोन गोदान बायगोन सना गोदान गांबेसे नांगौ मैया हारसा हौवा फैनायाव फैसायानो गैयामोनबा बाबायासो लांजोबदोंमोन दे गोदान बायगोन दे गोदान बायना होगोन नै दा गरमाव नांखाया फिसाखौसो गाननांगौ पेन मोनगानिनि गाबदो सुना हैदों आङो लेथ्रा जादोंनो पेन फिसाखौनो गानबाय दा इलाय बिनो मोजां जायो दा इलाय सिखारदो गस्लाजों आरो स्कुलाव देलायनो नांसिगोनसो ओइ मा ओंख्रि जानो नोङो मिगि संना होनसै आं जानोबा थां मिगि लाना फैथां दाउदै मोनजाया नङा मोननै मोनथाम मोनसेल' मोनजायो दे लाना फैथां थां लाना फैथां ओमफ्राय स्कुलाव थांनो ओंखारसै 8टा जाबाय टाइमा दाउदै मोनजाबाय दाउदै मिगियावनो जानोसै खथ' मोजां नुदों नै स्कार्ट गोलाव गानना आर्मि गस्ला गाननानै मोजांथार नुदो फैयावनो गाबो मोनजासिगोन आरोथ' नै लोगोफोर फ्रेसबिनजों आलु भाजि एवनानै जालायनोसै फुंनि ओंख्रि संलायबाय आरोना आलुजों फ्रेसबिनजों दा भाजि एवगासिनो आरो आङो दा नै मोनाखैनो मोनथ'वाखै ओमफ्राय नै इखिजा दालि ओंख्रि संनानै दोनदो दालि ओंख्रियाबो मोनबाय ओमफ्राय दालि गोजा मा जानो होननानै ओमफ्राय नै फिसाजोनो मिगि संनाया गोदौगासिनो आनिनि दाउदैया मालाय फ्रेसबिननि गेजेराव एवजाबाय आरो आंजों बरिया है अरा बारा जाबाय आयु आं माबा माबि एवदोबा नोंखौलाय बोरै खोन्थानो हानांगौ जाखो आयु ब्याम खालामदो नै इया नै खान्थाबसिगोन र' गेरग्रोनि आं नै इयावनो थाव दंमोन नालाय इयावनो एवबाय आं बरिया नुदो माथो सना र' मबाइल नायनो मा स्कुलाव थांनो ओंखारनांसिगौ र'लै नायनायावबा जि साइज नुबाय गुदुं नंगौना नङा जादो फटाफट स्कुलाव थांनो देलायनोसै ओंखाम जाखांबाय आरो ओंखाम जाखांनाय स्कुलाव थांनो दोनहैनोसै होनबा स्कुलाव थांनो गोनां गथ'आ माबायदि आरो जि सिङाव हाबबावलायबायसो गय जाबाय ओमफ्राय नै फोथा नै हारसिं देलायनांगौ सिख्ला जाखाबाय दे होनदो दे मालानि दिनाव हारसिं देलायनानै फोनना थांनो रोंगोन आरो बोखाया दे देलायसै स्कुलाव थांनो रेडि जाबाय खानाया दिनै मोनसेल' खाबाय दे बेगा बादो दे जाबाय दे बेगा बादो दे बाद' बेगा दे बाद' सिख्ला देरखाबाय बादो दे बादो बेखौ सोआ दै गयो दे सोदो दे माबार नै दोनना फैनोसै आरो साइकेलजों नै बेगाबो लाबाय नै मेथाइ नागिरखायो स्कुलाव थांबा गोलैलायलांनोसै दोनना फैनोसै साइकेलजों स्कुलाव थांबानो मेथाइनि दावराव जाखायो आरो हो जागोन दे नै आं सोखाबाय ओमफ्राय नै आं नोंनो माबा मोनसे सारप्राइज होनो नागिरना नै इयाखौ सारप्राइजआ नो आरो दंबावो दा स्कुलाव फैनानै जादो इखौ स्कुलाव जाहैदो बयबो जायोना लोगोफोरजों होमबा जों थांबाय थानोसै ना साइकेल गाखोनानै दखाननि खरसा खालामहैलायनांगौनो 1 2 3 4 5 6 7
9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 28 दा 50 थाखा दा 28 दा जाबा बेसे बिबां जायोलै रायजोफोर खोन्थाहर एसे रायजोफोर मिथिलांनां 28 दा 50 थाखा दो नै स्कुल मोनफैबाय देलाय मा फरायनाय खोन्थादोलाय अ इसा दं मा फरायनो साना आयु गस्लाया गानलांदोरा मोजां जादों खानायखाय नै बिफा फिसा मा मावदो इसा नायलाय आयु फिसाजोआबो गस्लाया खानाया बैसो इदि जायो सोरबा इखो साफा खालामसै ओमफ्राय नै अमा दोनग्रा न'आ थिङानो गुरथामल'य नै हाथरखि नुहुरलायनाय जागोन हराव गेजेरावसो दोननाय जाबाय आरो गब्लंखौसो नै मोजांखौनो होखादिया एसे साइज नुबाय आरो अखा सारखनगोन गुरथामल' जादों ओमफ्राय नै फिसाजोआ सरि माबा माबि दंफांखौ जावफायजोबगोन नामा ओइ नै बिफाखौ जावख्लाबना होबाला बेखौ बांद्राय जावखुनाब्रा दै फैबा माबालाङोना इनै आनारसखौनो जावफायबाय बांद्राय माबानाङा जावखुथ'नाङा इनै आनारसखौनो इसर खालामो सोरबा बेलेगाव गायना होगोन